नालाय सैमाथा मानसि नालाय माबोरै गाखोनो नालाय नै दायो माबाया थाखांजोब्बाय एबार मिस जाय सिख्लाया आंखौ मोनो ओंखाम ओंख्रि संलांनाय नङा। हेल' गाइस गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव आं माबा मोनसे संनाय देखायनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय। दायो आङो बाबा मोना फोथाराव थांजोब्बाय आइमोना बेनिफ्राय आङो न'आव थादों नालाय दा संनाय फालाया आंनि गोलैदों आरोना। न'आव रावबो गैया नालाय बिनानावाबो स्कुल थांबाय फंबायाबो स्कुल थांबाय दा न'आव हारसिं दं नालाय दा आङो ओंखाम ओंख्रि संना दोननांगौ नालाय थ' दायो आङो ओंखाम ओंख्रि संना दोननो नागिरबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला आंनि भिडिअखौ जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय आरो आं दिनै मा ओंख्रि सङो नोंथांमोननोबो देखायलांबाय थागोन। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय। नै ओरैबायदि सान्दुं नै आयौ बुंनाङा आरोना। दायो नै आङो ओंख्रिखौ एसे जानना दोनखाबाय आरोना औवा मेवाइखौ जानना दोनखाबाय बेनिफ्राय दायो अनला देनांगौ बेनिफ्राय दाउ होनांगौ होनबानो जाबाय आरोना। दायो देखायनो आं दै नै लाथोनो संगासिनो दायो ओइ अनलाया आंना दै जाबाय खोमा माबाया औवा मेवाइया नै माथो खुवाथार। बेखौ दायो आङो औवा मेवाइखौ आरामसे एवना लाग्रोखाबाय खारै होनानै बेनिफ्राय दायो बेखौ दै होबानो जासिगोन आरोना। ओमफ्राय गोमो जाखाबाय नै बरियानो अनलायाव दै होना लाग्रोबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय दायो आं अनखौ देना लाग्रोनोसै आरो अनखौ देना लायखायो नालाय दायो देबाय थानोसै। ओमफ्राय इन्सटानि थाखायबो मोनसे रिल्स बानायगासिनो अनला ओंख्रि संनाय थ' बेखायनो आङो इउटुबावबो देखायलांबाय थागोन बेनिफ्राय मा होनोमोनलाय इन्सटायावबो देखायगोन। जुदि नोंथांमोना नायनो गोसोबा नायबानो जाबाय आरोना। दायो आं अनखौ देना लाग्रोनोसै नै बेखिनिखौ देनांगौ आरोना। दायो नैयाव थबसेयाव देना लानोसै आंनि बरियानो बेनिफ्राय माबानो दोनसै आरो देना लाग्रोनोसै दा लोगो मोनफिनसै आरो नोंथांमोनजों। बिराद गरम गासिबो गोलोमजोबलायबाय नै बेनिफ्राय अराबो गोमोरबाय थारदो ओंखायनोथ' देगासिनो दायो आङो गरमबाबो। फोथाराव थाङिनि माबाना इयो बान्था गाइस ओंखायनोथ' होगासिनो देनाया अराबो गोमोरबाय थारदो नै एकदम गाइस आधा घन्टासो देखांनानै आधा घन्टासो जाबाय जादों देनाया अर गोमोरलाय मालाय नै दायो अन गुन्दैखौ देखांजोब्बाय आङो। अराबो गोमोरना होबाय साला एखेबारे ओमफ्राय नेक्स्ट दाउखौ एवफ्रामना लाबाय न'नि नांगौ लकेल दाउमोन आरो नै एवफ्रामना लाखाबाय बरियानो। बेफोरखौ देखायबाय थायासै आङो ओमफ्राय डाइरेक्ट दा माबाखौल' देखायनोसै गोदौना गोदौआखैथाय आयौ गोदौबाय अन गुन्दै होनांसिगोनदां। नै दायो माबाया ओंख्रिया गोदौबाय आरोना औवा मेवाया बेनिफ्राय दायो गोदौबाय नालाय दायो बेखौ अन गुन्दैखौ होनांसिगौ नालाय अन गुन्दैखौ होनोसै आरो सिख्लाफोरा रोङाबाथाय मा होनोमोन सोलोंना लाबानो जाबाय। सोरबाफोर सिख्लाफोर नायदोंबा आरामसे बेखौ ओरै होनांगौ बेखौ ओरैजाय होनांगौ ओरैजाय माने गथा होनाङा आरोना गथा होबाथाय माबायो जमा होबाथाय गथा खायो सिङाव। बेखौ दा खेबसे एरना होलायदोलाय आरामसे ओरैजाय जाय सिख्लाया आंखौ मोनो ओंखाम ओंख्रि संलांनाय नङा रोंखायो नालाय। गाइस न' सिङावथ' थाबाय थानो हाया नालाय बिराद गरम दायो अन गुन्दैखौ होना गारबोजोब्बाय बेनिफ्राय आं इन्स्टानि रिल्सखौ बानायासैनो गाइस गरम ना इखि थांलाय इखि फैलायावनो बावगारजोब्बाय आं इन्स्टानि भिडिअ बानायनो। बेनिफ्राय नै दायो मालाबा मोजां समबाथाय देखायफिननोसै दायो नै इउटुबनि थाखायल' होनोसै आरो जुदि नोंथांमोना मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय मोनसे खोथा आङो इन्स्टायाव जायफोर आंनि इन्स्टायाव फल'वार्स दं जायफोर आंनि भिउवार्सफोरा बिथांमोना मिथिखागोन आरोना आङो एम्फौ फिसिनायनि माबा भिडिअ होदोंमोन ना ओरैबायदि भिडिअ भाइरेल जादों मिलियन थांजोब्बाय आरोना गाइस। ओमफ्राय मा होनोमोनलाय प्रमद बर' साराबो गावनि अफिसियेल गावनि इन्सटाग्रामाव बे भिडिअखौ पस्ट खालामना लाबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना देखायगोन बे भिडिअखौ नैबे स्क्रिनाव होनाय भिडिअआनोमोन आरोना। बेखौ प्रमद बर' सारा गावनि अफिसियेल प्रमद बर' अफिसियेलाव एंगारना लाबाय गावनि इन्स्टा एकाउन्टआव बेनिफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना। आंनि मोननै भिडिअखौबो बियो एंगारना लाबाय आरोना। बेनिफ्राय नोंथांमोनाबो थांना नायहैबानो जाबाय प्रमद बर' सारनियावबो नङाब्लाबो आंनियाव नायहैबानो जाबाय आरोना। आं पिन मारना दोनदों आंनि इन्स्टा आइडियाव
इन्स्टानि नामानो जाबाय रैमालु बर' जायफोरा फल'वार्स दं बिथांमोना मिथिखानोबो हागौ ओमफ्राय जोंहा दिनै खोथिया फोनायखाय बाबामोना खोथिया फोनो थांबाय ओमफ्राय आं न'आव रावबो गैया नालाय आं ओंखाम ओंख्रि संनांगौ जाबाय ओंखायनो आं ओंखाम ओंख्रि संबाय बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय दिनबाबो खोथिया फोबाय आरोना दिनै दै सारनानै दाख्लै खावसे फोखांखाबाय ओमफ्राय आरो दिनैबो खावसे फोबावनो नागिरबाय आरो थोस्लाबनाय नङादां होननानै ओमफ्राय दायो नायलांबाय थाबानो जाबाय नै ओरैबायदि सान्दुं आयौ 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 बे जानि लेसु बिफां बारा फिथाइ थायाखै देग्लाय जंख्लासेल' थायदो बेनिफ्राय सिगां बोसोराव बुरजा थायदोंमोन ओमफ्राय देग्लाय खम थायबाय ओमफ्राय एबार फैगोन बोसोराव बिराद बुरजा थायगोन आरो बोसोरसे खम थायलाय बोसोरसे बुरजा थायलाय बिदि थाबाय थायो ओमफ्राय आरो जोंनिथिं थाइसेबो थाइजौ थायाखै देग्लाय सोरनिबा न'खराव थाइनै थाइथामल' थायदो बेनिफ्राय जोंहाथ' थाइसेल' थायथारदो ओइ बिफाङाव दं आरो खान्थालाबो बारा थायाखै ओमफ्राय नुवाखै माथो रायजोनि खावनांगोन आरो आमथिसुवायाव गाइस जों दायो नै न'निफ्राय आरामसे फैबाय आरो ना ओमफ्राय ओंखाम जानायखौ देखायासै बेनिफ्राय बिराद गोथाव जादोंमोन ओंख्रिया नेक्स्ट टाइम खोथाफिनगोन मालाबा बेनिफ्राय दायो जों नै बिराद गरमखाय थाइजौ जानो नागिरलायबाय आरो ओमफ्राय बेसांनाव मोनफैदों अलंबार एन्दालानाव सान्दुंआ बिराद मोजां आयु नालाय जोमैदो बिबारजों ओरैबायदि मोजां जाना दं गाइस नालाय नायफ्लांगासिनो मानोना नाय लाबोलाय जगारफोर नायनि न'आव जाबोला जों बेलेगाव सायबसिगोन एबार लाबोलाय मा पेस लालाबायगोन फैलाय पेस मोनो इये लस खालामबाय माबा लादो पियास लादो जोंना रुखिग्रा गैया नालाय माबा लादो मा होनोमोन बेखौ मिक्सार मेसिन बायदिया अफलाइन मिक्सार मेसिन माबानि गाइस नायलाय बिबारखौ नै आयै थांसै जों दायो नै जानो आरामसे न'आव जाबा थांनालै मालायफोरखौ बाल दुप्लिकेट बेयाव जोंना गखालांगोन गखायो दाख्लै खेबसे मुदुबो लाबाय दङ आं साला नै नों हाजार खाथे होमबाबो जायाखै थांनायाव गखागोन कि गखागोन नै बेगाव दोनना लेथ्रा जायो अलमारि बेगाव दोनगोन दाय अलमारि गाखो नोङो आरो आंनि बेगाव गाखोना गावबागाव लाबोखानांगौ बाइक फाननो आं खोथानो बावगार साला इसोर मालाय खेबसे मिलायना हरगोन होनदोंमोन इसोरो खोथानो बावगारदां बिबारखौसो नायबाबो बहाला मानो आं बिराद मोजां नुदों वाव Mana? Ulang pasang pergi dengan Sasya. Guys, wow, view check karo. diam dia. Tunggu. Ya. Oi, aku tapi kangen tau. Guys, pakai gini lah. Saya mata macam ni lah, apa ni lah ini. Papi macam kau bag lah pakai celam. Malah ni baik kau. Guys, ini मोनफैबाय ओरैबायदि सान्दुं गोसोआव खामख्रेबलायनाय फैबाय बेनिफ्राय जायगा नायगिरनायावनो माने जों सामफ्रामबो फैबाय थानाय जायगायाव फैयासै आरो माबा एसे बेलेगाव फैबाय माने बेलेग मोनसे न'आव बेनिफ्राय ओरैबायदि सान्दुं नै बेनिफ्राय दायो थाइजौखौ जानोसै आरो नों थाइजौ देखायलाय अलमार वाव थाइजौ ओइ लेमा जाखांनाय माबाखौ हरबावलायलाय बाख्ला जाखांनाय मेथाइ जाखांनायनि बाख्ला हरबाव नामा दै लाबोदो माबा लाबोदो ओमफ्राय नै साहा बागाना बेयावनो आरो आयै जि मोजां भिउआ आयौ बुंनाङा आयौ भगबान नै बेनिफ्राय दायो जोङो हाना लाबोबाय थाग्रोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थाइजौ जानाय भिडिअखौबो देखायबाय थागोन नोंथांमोन दे दायो जों हाना लाग्रोसै आरो ओइ भिउआ नै जिरायबाय था सिख्लाफोर लाबोनायमोन आरामसे जिराय मेथाइ जाबाय थानो हागौमोन बरिया
थाइजौखौनो जागासिनो आरो जों नै दा जबै लोगोफोरजों फंबायफोरजों माखै बिन्दों जेनेबालाय माबाया अंला पेरेनि माबा मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय अलंबार थाब आरो बरियानो ओइ जोंनि थाइजौ हाग्राखौ देखायलाय थाइजौ हाग्राखौ देखायलाय थाइजौ हाग्राखौ देखायब्रा मायाबा कल्ल' दंग्रा बायदिसिना ओरै बोग्रा ओमफ्राय हाखांजोब्बाय एबारनि सिगाङाव मोनसै आरो एबार बिसिनाबो देन्जारसो हन्डा बायदिसो ट्राइट बुंबावनांगौ नायदो थाइजौआव गेसावसो जखायो थाइजौखौबो बिराद गोथाव मोदोमदों खिन्थु दा बानलु ममरमाखौ सोर होयो खोथानाय देरबाय बाथोनाव जानो हाल' आलु जुबोसिं बिराद थाइबाखौबो एस' बानलु ममरमा होआलै माबा जायो मा होनो मेरेंगा बमब्रमा दायो मिथिला माबायदि गेर बोगोनाय दे बार दाहाय देखायगोन आं बोबाथाय बमब्रमा मा होनलाय मेरेंगा आरो मा होनबावो बानलु सिब्रुसो आरो बानलु सिब्रुल'हाय मा होनबावो ना आरो बेलेग जायगायाव माबा दंबावोसो बोबालाय खेबसे जों पार्टि जानो थांनायाव माबायाव लोगोफोरनि कलेजाव हन्डाखौ बिदि बोबाय थबसो जखार गेला दायो बोनोसै एबार हन्डा बायदि ओइ खेबानो होजोबासै हा ओइ गुदुंखौ होथे नङाले बा माबा गलांगोन बायदि बोरैबा मेचिन बायदि जादोब्रा बानलुखौ बोखाबानो जायो बानलु संख्रिफोरखौ ज'आ दे नाथाय थुख्रा जाजोब्बाय मा सामस संबायना जामारो दे बुस्थुआ बानलुखौ होफाखालै थाइसे बानलुखौबो बोखादो ओइफोरखौ बोफिनदो जाबाय वाव सामस गैया जाखायो खेला सामस लाबोनानै गबावबाय माने दे बानलु खेखे दांहरदो बख'जोबनोसैब्रा बेखौबो बख'खादो एबार बानलुखौ होफाखादो खिन्थु गासिबो खेबसे जमा फिननांगोन ना इयाव ओमफ्राय जा गना बाव माने फाल्थुथार मा बोरै हागोन नों दा नांगोन इयाव सोर दांगोन बानलुखौलाय नों दांगोन बानलु मेरेंगाखौ आं फसायथाराखैलै थाइबासो गा इयाव खि इदि होगोन एस जानो दा र' खिखानांगोन आं नाय खोलो बार एक्सट्रा लाफानांगोन बावगाबाय बिराद जौगानाय बुस्थु गाय दिनै बेखौ थाइसेल' होनबाय थाइनै होनानै नै दा जानो नाला बान्दा बानलुखौ दासो नै जाबाय दं जादो दे आलु दे दखान जादोलै बानलु मेरेंगा नालाय मोजां मोनखायोलै माबाखायो आरो ओमफ्राय आलुखौ होखायो मा अरनो नायाखै इमान गोखै थाइजौ ओमफ्राय आरो फिसा थार माथो फिसा रिसिखौ जाय लोंनो मानसि हागोन ना साला गरम जोब्बाय आंथ' मोनाखै अरखायाखै आं देगौलाय मोथाक ओंखाम जाना बावगोन दा दखान जानो नायो ज' बारायनाय Apa kau mati di dekat mana? Tapi tekan dong. Tuh, jangan itu. Pakai aja itu lagi. Aku sudah ya dulu jangan. Jangan kali jangan orang ni mak. Zubai. Siapa kemana na? Alu zubai. Rebai dia alu sah. Sebab balu bom berangkat ini kami ya. Bapak ke bani mereka ya. Ibu dulu mana aku gila. Salah.
ओरैबायदि गरम जाजोब्बाय गोलोमजोब्बाय हा ओरै गमानो सालाया दै गलायसिगोन नखौ एसे नै माबा जाबाय सान्दुं गैला ओइ सान्दुं गैला थांसै ओइ बाद दे साबाया baru थांबाय जानोसै बै गामियाव बेडमिन्टन गेलेहैलायनोसै आरोना गाइस नायलायबाय था आलजोब्बाय दायो जाखांजोब्बाय नै बाबा जों जायगाखौ बिराद साफा खालामबाय जों मालाय बायदि लेथ्रा खालामग्रा नंखाया मिथिबाय दायो थांफिननोसै ओइ नै गारियानो गारिया माथो वाव वाव आलु गला दाबो थांसै So guys, दाना जोङो ओंखारबाय आरोना थांसिगोन बोथोराबो हाबबाय नालाय सान्दुंआबो हाबबाय नालाय मोनाबाय आरोना थांफिननोसै ओमफ्राय बेलेगावनोसै आरोसै मा होनदा बोथोरा हाब्बाय गलती से मिस्टेक होता है कभी कभी रिल्स बानायफैनो हागोन बाइकनि नोलोबारियाव सोनानै खायसे हाग्राबारियाव सोनानै बिराद बरिया दा लामायानो गिजा गैला आरो ओरैसो थांफिनांसिगोन आया गिजाबो ट्रेक्टरा गारसिना दोनबाय नै हाखौ आयै नै नाय बिबारा नालाय बारो फुरना दंजोबो नै बिबारा वाव फाग्लासो